खुलुमबाय स्टुडियाव आखिनि कां ब्रह्म बेथन गैयालासेनो 27 बोसोर फोरोंगिरि हाबा मावना आजिरा मोननाय फोरोंगिरि दिनेन्द्र नार्जारिखौ बरायदों सरकारि नङै गोजौ फरायसालि आफादा। चिरां भबानिपुर गोजौ फरायसालियाव सरकारि नङै गोजौ फरायसालि आफादा सावरायनाय हाबाफारिजों लोगोसे चिरांनि रुनिखाता दैमालु गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना मिरु सरकारि नङै गोजौ फरायसालि आफादनि गाहाय नेहाथारि जगन रायआ गोख्रों रावजों बिटिआरनि खुंगिरिनिसिम खोथा होनाय बायदि बिटिआर खुंगिरि प्रमद बर'आ बेन्सार फरायसालिनि रिटायार जानाय फोरोंगिरिफोरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनांगौ होनना बुंथियो। बिथां जगन राय बिथाङा फारसेथिं बेथन गैयालासे 27 बोसोर फोरोंगिरि हाबा मावनाय दिनेन्द्र नार्जारिया आजिरा मोनाजासे गोबाव फोरोंगिरि मावना सरकारि जायैखौबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। गाहाय फोरोंगिरि दैमालु हाई स्कुल थाइगाजोला पस्ट अफिस आरो पस्ट अफिस रुनिखाता जिल्ला चिरां आसाम। आङो बे फरायसालियाव प्राय 1985 मायथाइनिफ्रायनो एम इ स्कुल आरो हाई स्कुलाव 1997 मायथाइनिफ्राय गाहाय फोरोंगिरि हिसाबै मावबोदोंमोन। नाथाय आसाम गभर्नमेन्ट बा जोंनि बिटिआरनि अबहेलानि बा जोंनि रायजो राजानि फारसे सोलोंथाइ बिथिङाव गोहैलो आखुथाय दिन्थिनायाव दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै, सरकारिकरन जायाखै। बेनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो गोसो सिंनिफ्राय बिथांमोनखौ एसे सोंखारिनायजों लोगोसे खावलायदों फैगौ बोसोराव जाहाथे फैगौ समाव थालांनाय बे फरायसालिफोरखौ गासै जोंनि बिटिआरनि बिटिसिनि ओनसोलाव थानाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव गंफ्रोमबो फरायसालिखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनानै बिथांमोननि फोरोंगिरि बिथांमोननि जिउ राहा लामाखौ जाहाथे गोबाङै दैदेनलाङो। लोगोसे गासैबो ओनसोलनि गैजानाय दुखु दाहा लानाय फरायसा बिथांमोनखौ जाहाथे गोजौ थाखोनि फरायसालि फोरोंनायाव फोरोंगिरि फरायसा गारजेन बिथांमोनजों ज' मिलायनानै गोजौ थाखोनि शिक्षाखौ लाभ खालामो, सोलोंथाइखौ जाहाथे फोजौखाङो। बेखौ आङो बड'लेण्डनि सासे रिटायार बा अबसर प्राप्त फोरोंगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि चिफ आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ खावलायदों आरो गोख्रैयैनो गासै फरायसालिफोरखौ जाहाथे सरकारि खालामो बेखौ आङो अनुरद खालामो बा खावलायो जाहाथे जोंनि फरायसालिफ्रा जाहाथे मोजाङैनो भबिष्यतआव दैदेनलांजायो। भबानिपुर हाई स्कुलाव सरकारि जायै गोजौ फरायसालिनि जि आफाद दङ बे आफादनि मोनसे सावरायमेल बेयाव जादों। जों दा बावैनो जे माने 6.3 दफाखौ लानानै स्कुलफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय जों दाबि दैखांबाय थादों आरो दा मोनसे भेरिफिकेसनबो जागासिनो दङ। जों आसा खालामदों नभेम्बरसिम बे भेरिफिकेसना जोबनानै सरकारि खालामनायनि लामायाव लाबोगोन होननानै जों सानदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो जों नारसिनबाय थादों सरकारखौ। बेनि थाखाय जों साबायखर बावहरबाय आरो दिनैनि जोबोद दुखुनांथाव खोथा जे जोंनि चिरां जिल्लानि दैमालु हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि दिनेन्द्र नार्जारि सारा आजिरा मोनबाय, बेथन मोनालासिनो आजिरा मोनबाय। बिथांखौ जों जोबोद दुखुजों जों फोरमायनो नागिरदों। बिथांखौ जों माने दिनै माने बरायदों जे आजिरा मोनबाय बिथाङा। जों बिथांखौ मोननांगौ बायदि मानखौ जों दिनै गांसे मान बिलाइ जों बावदों। बेनिख्रुइ जोंहा बिथांनो होनो गोनां जेबो गैया। बिथाङा जोबोद बिहोमा दंमोन बे ओनसोलनि फरायसाफोरखौ बा बे ओनसोलनि मानसिफोरखौ रायजोफोरखौ सोलोंथाइनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनायाव बिथाङा गिदिर बिहोमा होबोदों। बिथांखौ जों साबायखर बावहरदों। बिथांसिम जों खुलुमनाय थाबाय। बिथाङा
बिथांनो जि माने बेथन मोनाब्लाबो बिटिसि सरकारनि फारसेनिफ्राय बिथांनो 10 लाख रां माने अनसुंथाइ होनायनि बेबस्था खालामनानै होनांगौ मानो होनब्ला जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे सरकारि नङै फरायसालिनि जायफोर फोरोंगिरि दङ बिथांमोननि रिटायारमेन्टनि समाव खमसे खमब्लाबो 10 लाख रां माने अनसुंथाइ होनायनि बेबस्था आं सरकाराव फैयोब्ला खालामगोन होननानै बिथाङा बुंना दोनखानाय दङमोन बे हिसाबै जों दाबिबो दैखांनाय दङ जोंनि आफादनिफ्राय जों बेखौ दिनै बे माबायावनो जों बुंनो नागिरदों जे बिथाङा 10 लाख रांखौ माने होनायनि बेबस्था खालामना होनांगौ जायफ्रा सरकारि जाय फोरोंगिरिफ्रा हाजिरा मोनलांबाय बिथांमोनसिम अनसुंथाइ होनायनि बेबस्था खालामनांगौ बिनि थाखाय जों गुरै खावलायनाय दङ जोंनि फारसेनिफ्राय बे 10 लाख रांखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनाय खोथामोन जे आं सरकाराव फैयोब्ला 10 लाख रां अनसुंथाइ होनायनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै बिथाङा गावनो बुंखानाय खोथामोन बे हिसाबै बिथाङा खोथा लाखिनांगौ जिहेतु बिथाङा सासे दैदेनगिरि हिसाबै बेखौ खालामनांगौ आरो बेखौ जुदि खालामनाय जायाब्ला अब्ला जोबोद इनाय खालामनाय जागोन आरो जोंनि जि माने आन्दलन बे आन्दलनखौ जों आरो गोख्रों खालामगोन आरो बे दाबिखौ जों दैखांबाय थागोन बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज शोरूमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन